लोगोफोर नै मेवाइजों दालि ओमफ्राय ना मेवाइखौ रुग्रोनानै लानोसै गोरलै साबा रुग्रोनानै लानोसै मेवाइखौ रुग्रोनोसै संख्रि एसे होनानै डाइरेक्ट भिडिअ लाबाय आं गुफुर नायलांदो जानो होनो दिनैसो मोनजाबाय मेवाइखौ संख्रि एसे होबाय खोबनोसै रुख्रुबनानै लाग्रोनोसै बिनि उनावहाय दालिखौबो रुनोसै आं लोगोफोर नायलांबाय थादो दालि एसे गोग्लैबायहाय रुग्रोनोसै दालिखौबो होबाय संख्रिबो होबाय लोगोफोर बिदिब्ला बोखांसै मेवाइ आरो दालि लागाव गरमाव गोलोमदै गजोब्बाय नै सान्दुंआ थां थां दं दाबो खयथा जाखो 4:30 बारबाय आरो 5थासो जाबायदां स' बिबौनो लांनो नागिरदों नालाय नायलांबाय थादो बिदिब्ला आं बरायबाय थायाखिसै लोगोफोर नायलांबाय थादोल' जास्ट आयु सान्दुंआबो जाला सामब्राम गुफुर पियाज एन्ड बानलु सिटिया देना लाग्रोनोसै आं बेखौहाय संग्रोनानै लानोसै लोगोफोर नाखौहाय सारायाव दुंखाबाय आरो मेवाइ जानगासिनो दाबो जायाखै जाबा होसनगोन आरो नायलांबाय थादो बिदिब्ला आरो मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर एन्ड प्लिज रेडि नै हाजोब्बाय आङो देनाखौबो लाखाबाय बिबार हरनोसै दालियाबो देवबाय so ready मेवाइखौ होसनबाय बिनि उनाव सामब्राम हरनोसै सामब्रामखौ हरना लानोसै लोगोफोर नायलांबाय था हरना लागोनसै आं ओमफ्राय बेखौ हरनोसै हालदै जिरा गुरा संख्रि लोगोफोर एबार देनायखौ होनोसै सामब्राम गुफुर देनायखौ
एबार हरनोसै दै होबाय एसे लोगोफोर एसे खोबहाबग्रोनोसै एसे फोराननानै लानोसै खोबहाबथ'बाय बेनिफ्राय नायाबोथ' रेडिखा आङो दालिखौ नायनोसै एबार हरनोसै न'म होबाथ' नोंखौ दांनाय नङा एबार ना हरनोसै लोगोफोर मोनबायनाय आंनि ओंख्रिया एसे गोदौ होबावबाय मोनबायानो अनला मेवा ओंख्रि मोनबाय फाइनालि फाजायावगासिनो पसीना पसीना हो गया रे सो बाय बाय।